rongsaदो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै 25 December जिसुनि जोनोम सान 25 December जिसुनि जोनोम सान दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै आंनि थाखैनो जिसुआ सारि जाफैबाय दाबिदनि नोगोराव मारियामनि गोरबोआव नोंनि आंनि थाखैनो जिसुआ सारि जाफैबाय दाबिदनि नोगोराव मारियामनि गोरबोआव बिनिखायनो जोङो मोसा बयबो जिसुनि जोनोम सानाव बिनिखायनो जोङो रंजा बयबो दिनैनि गेदेर सानाव बिनिखायनो जोङो मोसा बयबो जिसुनि जोनोम सानाव बिनिखायनो जोङो रंजा बयबो दिनैनि गेदेर सानाव जिहुदी राजाया बुहुमाव सारि जाफैबाय जोंनि पापफोरखौ बानस'नो हायाव फैबाय जिहुदी राजाया बुहुमाव सारि जाफैबाय जोंनि पापफोरखौ बानस'नो हायाव फैबाय बिनिखायनो जोङो मोसा बयबो जिसुनि जोनोम सानाव बिनिखायनो जोङो रंजा बयबो दिनैनि गेदेर सानाव बिनिखायनो जोङो मोसा बयबो जिसुनि जोनोम सानाव बिनिखायनो जोङो रंजा बयबो दिनैनि गेदेर सानाव दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै 25 December जिसुनि जोनोम सान 25 December जिसुनि जोनोम सान दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै दे मोसादो बयबो लोगो दे रंजादो बयबो दिनै